Hello, Kulumba everyone. Welcome back again. My another video. लोगोफोर आङो गोदान मोनसे भिडियोआव बयखौबो फिन खेबसे आंनि नैबे फिसा मोनसे चेनेलाव आङो बरायग्रोनानै लानाय जाबाय। स' लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडियोखौ नायलाङोब्लानो जाबाय आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टली स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना। थ' बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि आरो नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय टपिकआ मानि सायाव जागोन नैबे टाइटेल बा थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। जोङो गोबां बेबायदि ट्रेन्डिं भिडियोफोर जोङो नुबोगासिनो दङ। दिनै निस्सय बेबायदिनो आङो फिन खेबसे ना थ' YBY नि सायावहाय डिसकास खालामनो थाखाय भिडियोखौ लानानै फैनाय जादों। दिनै गोबांथार बेबायदि ट्रेड खालामनानै ना गोबां रांफोर आर्निं खालामगासिनो दङ अनलाइन ट्रेडिं ना थ' बेबायदिनो मोनमारगासिनोबो आरो मोनगासिनो दङ ना। थ' दिनै मोनदोंब्लाथ' आरो बिराद मोजाङैनो बाथ्रा। जोङो मानोथो ओरैनो थानो ना थ' थाबैनो इनस्टल खालामदो आरो आर्निं खालामदो ना। थ' बेबायदिनो दिनै बेवहाय 6,000 निफ्राय लानानै ना 2 लाखसिम थ' बेबायदि डिप'जिट खालामनो हायो बा जमा खालामनो हायो। बेनिफ्राय जोङो आर्निंखौ बेबायदिनो मोनबाय थागोन ना। थ' जोङो बयबो मिथिखाबाय आरो गोबांफोरा बेखौ इनस्टल खालामबाय आरो आर्निं खालामगासिनो दङ। आरो लोगोसे बेबायदिनो दा गोदान जिथुनाखि जोङो नैबे हेमस्टार कम्बाटनि सायावहाय जोङो बेबायदिनो गोबां आरो ट्रेन्ड जानायखौ जोङो नुबावदों। बेबो मोनसे ट्रेडिं एप्लिकेशनानो खिन्थु बेना एसे आलादा रोखोमनि आरोना। थ' जोङो बेवहाय बेबायदि खुनु इनभेस्ट खालामनो गोनां गैया। थ' इनभेस्ट खालामालासिनो जोङो बेवहाय दिनै बेबायदि गोबां कइन्सफोर जोङो खामायनो हायो बा जमा खालामनो हायो आरोना। थ' बे कइन्सखौ जोङो उनावहाय सेल खालामगोन आरो बेबायदिनो सेल खालामनानै बेयो माने उइड्रलनि प्रसेसआव थांगोन आरोना। थ' बेबायदिनो दिनै गोबां टेप खालामनानै जिथुनाखि पुतला फैयोना थ' बे पुतलायाव थुनानै जोङो गोबां बेबायदि आर्निं खालामगासिनो आरो बेवहाय दैलि कम्ब बेबायदिनो दैलि माने बेवहाय आर्निं बेबायदि चेलेन्जफोर दङ आरोना। थ' जोङो बेखौहाय कमप्लिट खालामलांबाय थायोब्लानो जोङो बेबायदिनो निउ कार्डफोर जोङो बाय खालामनानै लायोब्ला ना थ' जोङो बेनिफ्राय गोबां बेबायदि कइन्सफोर जोङो जमा जानायखौ जोङो नुनो मोनो ना। थ' बयबो मिथिखाबाय आरो दासिमबो बियो माने बेबायदि उइड्रल जानो थांथ'वाखै। स' जोङो बेनिफ्राय कइन्सखौ जमा खालामनो हायो। दिनै गोबांथार जोङो मिलियन बेबायदि ना कइन्सफोर जोङो दिनै जमा जानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' फाइनालि बियो उइड्रल जानो थांगासिनो दङ। जुदि उइड्रल जायोब्लाथाय बिनि भिडिअ लानानै फैगोन। थ' लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा दासिमबो ना थ' इनस्टल खालामाखै आरो इनस्टल खालामनो सानदोंब्ला थाबैनो इनस्टल खालामदो आरो ओरैनो थानानै लाब गैला ना। थ' जोङो गोबां बेबायदिनो अनलाइनाव आर्निं जोङो खालामनो हायो आरो गेरेन्टि गैया नाथाय बियो माने माब्ला खारगोन थ' जोङो दिनै बेखौ बुंनो हाया ना। थ' बियो थाबैनो गायब जालांनोबो हागौ दिनै लबखौ होनानै ना थ' जोंनो बेबायदि लबफोरखौ होनानै थ' जोंखौ दिनै लुथिनोबो हागौ। थ' जोङो दिनै बेखौ बुंजोबनो हाया। सोरबाया दिनै मोननायनि उनावहाय ना गोबां बेवहाय जमा खालामनायनि उनाव बियो माने बेबायदि गायब जालांनोबो हागौ। जोङो दिनै बेखौ दा जेबो बुंथ'नो हाया। नाथाय नैबे जोंहा माने जिथु हेमस्टार कम्बाट बेयो जोंना खारोब्लाबो लस गैया। थ' बेवहाय जोङो बेबायदि इनभेस्ट खालामनो गोनां जोंहा गैयाना। थ' जोङो खालि बेवहाय कइन्स बायदिसिनाफोरखौ जोङो जमा खालामनो हायो। लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्ट मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो जायफ्रा इनस्टल खालामाखै दासिमबो थ' इनस्टल खालामनानै आर्निं खालामनो हागोन आरोना। थ' आङो दिनै बेनि सायावनो डिसकास खालामबाय आरो जोङो नुनो मोनदों बियो फेक जागोनखौ जोङो माने बेबायदि सानाखै आरोना। थ' फेक जायोब्लाथ' आरो गोबां बेवहाय बेबायदि ना मिलियन बेबायदि फल'वारफोर थानाय नङामोन। जोङो दिनै गोबां मिलियन बेवहाय फल'वारफोर थानायखौ जोङो दिनै नुनो मोनदों आरो बिनिफ्राय जोङो आसा खालामदों थ' बियो साननैसो बेबायदिनो थाबाय थागोनखौ ना। थ' जोङो बेनिफ्राय कइन्सफोर बेबायदि आर्निं खालामनो हागोन। जायफ्रा इन्टारेस्ट मोनो थ' बेखौ इनस्टल खालामनानै लायोब्लानो जाबाय ना। थ' बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोबाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ जिथुनाखि इन्टारेस्टिं एप्लिकेसन ना थ' जोङो बेखौ इउज खालामनो हायो। गोबांफ्रा बेबायदिनो कइन्सफोर जमा खालामबाय थादों आरो जोंबो मानोथो नायनानै थानो ना। थ' दिनै गोबां बेवहाय
कइन्सफोरजों जमा खालामनो हायो आरो उनावहाय जुदि उइड्रलनि ना तो प्रसेसा फैयोबा भिडिअखौ लानानै फैगोन तो लोगोफोर आङो दिनै बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन दा आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगो बाय बाय